जोंनि बे सानसेनि हाबाफारि लानानै बरदलनि आन्चलिक ब्रह्म धर्म गाहाय आफादनि 47थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे 20थि बरदलनि आन्चलिक लाइमोन आफादनि बोसोरारि जथुम्मा आरो लोगोसेबाव 4थि बरदलनि आन्चलिक ब्रह्म धोरोम आइजो आफादनि जथुम्मा बे जथुम्माया दिनै सानसेनि हाबाफारि लानानै सोलिगासिनो दङ। गिबि गिबियावनो आङो जथुम्मानि जानानै दिनैनि नैबे इउटिउब चेनेलनिफ्राय जा खौरां बुथुमनो फैदों बिथां बाबामोननिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। लोगोसे नायगिरि बा खोनासंगिरि बाबामोननिसिमबो आंनि बे बोसोरनि फैनो गोनां 2021 मायथाइ बोसोरनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दा बेवहाय सोंथि खालामदों बाबामोना जे दानि सिखांबोनाय लाइमोन आइमोन आफामोना अर्थात सेंग्रा सिख्लाफ्रा धोरोमनि मेल मिथिं जायोब्ला मानो बाहागो लाया, मानो खम बिबांनि जायो? जोंनि ब्रह्म धर्मनिल' खोथा नङा, जिखि जाया धोरोमनि बेलायावनो लाइमोनफोरखौ गोबां खमै बाहागो लानाय जों नुबोगासिनो दङ। आङो बिनि खारनखौ एरैल' बुंनो सानबाय, जोङो गामि ओनसोलाव रायजो जानाय, टाउन ओनसोलाव रायजो जानाय जायफोर न'खर बेंग्रा बिगोमाफोर, बिमा बिफाफोर, निश्चय बाबामोननिबो एसे गोरोन्थि जाबोदों नैबेखिनिनि मेलाव बाहागो लाहैनि बेलायाव। खोथाया जाहैबाय मा, जोङो उन्दै समनिफ्रायनो बिमा बिफाया गावनि खोथाखौ गोसो बायदियै मानिहोयैयाव अर्थात गावनि गोसोजोंनो उन्दै समनिफ्रायनो अख्रायै लेखा फरायनायावनो जा जियावनो जा गावनि गोसो बायदि खालामबोनायखौ जों नुबोबाय थादों। बिनि गोरोन्थियानो जाबाय जोंहा न'खर दैदेनगिरिफोरनि आरो खोथाया आं सिदायै बुंनो सानबाय। खारन उन्दैनिफ्राय अयभास जाबाखै नालाय गावनि फिसाजो फिसालाफोरखौ जोङो जबरदस्तियै जिखि जाया खामानिखौनो मावहोनो हाया, बुंनायखौ मानिया अर्थात। दा बिमा बिफाया बुङो जे धोरोमनि खोथा, धोरोमनि सावरायमेल जादों, बेवहाय बाहागो लाहैनांगौ होनोब्ला बिसोर खोथाखौ खोनासङा, अफ्रायैबो बिमा बिफाया बुंनो हाया। दा जोङो बेखिनि खामानिया जोंहा उन्दैनिफ्रायनो जाबोदों आरो खारन अयभास जाबोआखै आरो धोरोमनि खोथा खोनासंबोफेराखै। बेवहाय बिस्रा साहसाबो खम जादों, लाजिनाया बिसिनाव दङ, गिनायबो दङ बिसिनाव। जों बिसोरनि लाजिनाय आरो गिनायफोरखौ खारहोनांगौब्ला बिखेखय जों गिबियावनो बिमा बिफाया बाहागो लाग्रोनांगोन। जोङो बेफोराव बाहागो लानो थाखाय गावजोंनो लोगोसे लाबोफानांगोन। बेबायदि गोरोन्थिया जोंहा जोंनि समाजाव, गुबुन जाथिनि खोथाखौ बुङा आङो, जोंनि बर' समाजाव बेखिनि खोथाया जाबोगासिनो दं आरो। जोङो साननानै नायोब्लाथ' बिराद गोनांथार लाइमोन बैसोआवनो जोङो जुदि धोरोमनि खोथाफोरखौ, सामाजिक रायजो जानायनि खोथाफोरखौ, लेखा फरायनायनि खोथाफोरखौ, बेफोरखौ जों उन्दै समनिफ्रायनो जुदि मेल मिथिंनि गेजेरजों बिसोरखौ बुजायाब्ला, फोरोंलाङाब्ला जों इयुनाव माने मोजां फिथाइखौ मोनहैनो हाया आरो। बिसेसकरि जोङो उन्दै समनिफ्रायनो जुदि फरायनायजों लोगोसे न'खरनि खामानि दामानि मावनायजों लोगोसे जुदि धोरोमखौ सोफालांनो हायाब्ला बिसिनाव मानिनाय फैनायबो नङा, लाजिनाय फैनाय नङा, गिनाय फैनाय नङा, माने खोथा मानियै बियो जाबोबाय थागोन आरो। बिनिखायनो आङो दिनै नैबे बाबामोननि चेनेलनि गेजेरजोंनो खावलायहरनो सानदों, जोङो सेंग्रायानो जा, सिख्लायानो जा, न'खर बेंगिरियानो जा, जोङो जेब्लायबो दानि आरो इयुनखौ सिन्था खालामनानै गावनि न'खरखौ मोजाङै सामलायलांनायजों लोगोसे गथ' गथायफोरखौ धोरोमनि खोथाबो खोनासंहोनाया जोबोद गोनांथि। खारन जोङो बे धोरोम शास्त्र सावरायनायजों लोगोसे बे मेलफोराव जोङो न'खरखौ माबोरै दैदेननांगौ, न'खरखौ माबोरै सालायनांगौ, आबादफोरखौ माबोरै मावना जानांगौ, मा समाव जों इसोरजों सोमोन्दो लाखिनांगौ, गथ' गथायखौ जों माबोरै फोरोंनांगौ, जोङो माबोरै गियान होनांगौ, बेखिनि खोथाखौ जोङो नैबे सावरायमेलफ्राव सावरायनाय जायो। बिसेसकरि जों बेफोराव फैयोब्लासो मा अनेक रोखोमनि बाबामोननि गियानफ्रा जोंनि बेवहाय फोसावनाय जायो नालाय, बेखौ खोनासंनानै मोजां मोजां गुनफोरखौ थफ्ला जुनानै लांनो हानाय केपासिटिया जायो आरो। बेनिखायनो आङो दिनै खनलेबाव खावलायबावबाय जे जाखिनि जोंनि ब्रह्म सिबियारि न'खरफोरनि लाइमोनफोर दङ, गाहाय बिबानगिरि न'खर दैदेनगिरिफोर दङ, जोङो जेब्लाबो धोरोम सभाफ्राव बाहागो लानायखौ एरायनानै थानो नाङा। जों जेब्लाबो बाहागो लानो नांगौ। जोङो गामि गामि थांनानै जों प्रसार खालामहैनो हाया नालाय, जोङो नैबे बोसोराव खनसे जिथु अधिवेशन जायो, बेवहायनो जोङो रायजो राजानो हानायमानि गियानखौ जोङो प्रसार खालामनो आरो होनो थाखाय नाजानाय जायो आरो। आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। जिथु सानसेनि हाबाफारि आरो बे हाबाफारिया जोङो फुंनिफ्रायनो हाबाफारिखौ मावलांगासिनो दं। गिबियाव सिगाङाव अखण्ड जयग'नि जयग' होखांबाय।
बाबामोननि आफादि जानानै गोरबोनिफ्राय आरो नैथियाव फिरफिला बिरहोदों आरो जायफोर आरो थामथियाव आइ बाबामोनहा गुरुदेब कालिचरणनि मुसुखायाव बिबार बावनाय जाबाय हरथ'वाखै दासिम थान्दैमेल जागासिनो बिसोर दं आइ बाबामोनखौबो आं केन्दाखौ आसा हरनो खालामो थाखाय दिनैनि सानसेनि हाबाफारि लानानै बे खामानिया जाफुंसार लांजोबगोन आन्चलिक आफादा आफा इसोरनि मावफुंनाय अननायाव माखासे हाबाफारिफोर सायाव मा 9/2/2020 अक्ट' सानखालि बे हाबाफारियाव आन्चलिक जोङो जोंमा धोरोमनि मन्दिराव सान्थौ मेल देवल परिमाखौ फालिनायजों जादों। लोगोसेनो बे मोनसे धोरोमनि सायाव गोनांथार सावरायनाय पुरहित सावराय आरो मेल अरनि खुंफुंनाय सोमोन्दै जायो सावरायनाय आरो आरो माखासे आयदाफोरनि ओंखारनि सायाव सोमोन्दै प्रसाद सावरायनाय बाबामोन लोगोसे आरो आइमोनहा दै सान्थिनि सोमोन्दै सावरायनाय जिनै आबादनि बेबहारि मोनफ्रोमबो 20 आयदाखौ अक्ट' सानखालि सावरायलायनाय सेनं बाहागो सनापुर लानाय गामिनि गोदानै सावथुन मेलाव लुफुंजानाय जोंमा मन्दिर बुंनो गोनां दङआनो फंनैसो माने जोङो नभेम्बर दाननि 29/11/2020 मायथाइयावनो जोंनि बरदलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादा जोंखौ बे बांफुर गामियाव 47थि बोसोरसालियारि जथुम्माखौ खुंनो थाखाय बानजाय आफाद दानानै होलांदों। आफादगिरि हिसाबै तुलाराम नार्जारि, लोगो नेहाथारि हिसाबै समर दैमारि, लोगोसे लोगोनि नेहाथारि हिसाबै कर्न बसुमतारि, आं जाबाय आरसिनि सेक्रेटारि आरोखि गाहाय सेक्रेटारि बे हिसाबै आं एसे बुंनो गोनां दङ। जोंनि जायगाया जोबोद आनडेभेलप, नाथाय जोङो बे जोंनि 47थि बोसोरसालिया ब्रह्म धोरोमनि जथुम्माखौ खुंनायाव जोङो बेकवार्डबाबो जोङो ओरैबायदि खुंनो जोङो लाहार फाहार खालामदोंमोन मानोना जोङो जोबोद कालारफुल जेनेबा रंगिना संगिना मेहेरगोनां खालामनो सानदोंमोन, नाथाय बाबामोना आन्चलिकनि मानसिफ्रा सानसेनि हाबाफारि ओरै होननायखाय जोङो एसे माबा मोनदोंब्लाबो जोङो जोबोद रंगिना संगिना मेहेरगोनां खुंदों आरो माने बाबामोनाबो बुंदों आन्चलिकनि मानसिफ्रा देग्लाय बारा माबा गाजा गोमजायै साननैनि हाबाफारि लानो हाला, मानो होनोब्ला कभिड-19 आरो कर'ना लकडाउननि समनि थाखाय एसेब्लाबो सानसेनि हाबाफारि लानाय जाथों होननानै जोङो बोसोन होनानै जोङो सानसेनि हाबाफारि लानाय जादों आरो थेवब्लाबो जोङो दुखु खस्थ'नि गेजेरजों बा रायजो राजानि मदद हेफाजाब लानानै जोङो सानसेनि हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों आरो गाजा गोमजायै। बुंनो थाङोब्ला जोंनि बे ब्रह्म धोरोम आफादा बा जोंनि ओनसोलनि ब्रह्म धोरोम गामियारिफ्रा गासै 20 गामि दङमोन आरो फ्राय सफैजोबदोंआनो। जेरैबायदि जानांगौ बेबायदि जादों आरोखि, एसे गामि गंब्रैसो फैयाखै होननानै खोनादों आरो फैयैनि जाहोना बेनो जादों बेराफारसे जोंनि जायगाया जोबोद बेकवार्ड, लामा सामा गारि मथरा जों हाबनो उसुबिदा आरो लोगोसे गोजां बोथोरबो जाबाय नालाय, बेनिखायनो हयथ' रायजो राजाफ्रा फैयाखै जानो हागौ। आङो जानाय लोंनायाव आरसिया होजोबदोंआनो, जेनेबा जगार खालामदों, दा लाहार फाहार खालामगासिनो जानाय लोंनाय जोङो फारसेनिफ्रायनो बाबामोननो निरामिसबाबो जोङो जगायगासिनो दङ, जानो लोंनो लाहार फाहार खालामगासिनो, जेरैनाखि बाबामोननो खायद' होनांगौ बेबायदि खायद'खौ जोङो जगार खालामदों आरोखि। बे हिसाबैनो आङो खावलायबाय जाहाथे बेबायदिनो लैहोर लैहोर फैनानै बेबायदिनो जोंनि ब्रह्म धोरोमारिल' नङा, गुबुन गुबुन जोङो धोरोम खाथि खाला ब्रह्म धोरोमनि मानसिफोरखौबो जोङो खावलायदोंमोन आरो बानजाय आफादनि जानानै। मानो होनोब्ला जोंनि ब्रह्म धोरोमनि माबायाव कालिचरन गुरुदेबना फोरोंखादोंमोन गासै धोरोमखौनो हांख्रायनांगौ मिथिङाव, बेबायदि होनदों आरोखि, बुंनानै गालांखादों आरो शास्त्र बिजाबाव। माने बयहाबो हिन्दु मुसलमान ख्रिस्टान बाथौ धोरोमानो जादों बयहाबो जग्य होनायनि अधिकार दङ होननानै बुंलांदों आरो बे हिसाबै जोङो खाथि खाला गामिनि रायजो राजाफोरखौबो खावलायदोंमोन। नाथाय बाबामोना माबा मोनसे उसुबिदानि थाखाय फैयाखै, माबा मोनसे उसुबिदा जादों जानांगौ, आङो बिनि थाखाय आङो जेबो सानाखिसै आरोखि। दा मा बुंबावगोन बेखौनो बुंनानै आङो